आसलथे रुवाथि दाहोनाफोरखौथ' बबे जायगायाव नागिरनानै मोनबावनांगौ जाखोब्रा आंलाय। बोसोरफ्रोमबो दाहोना रुवाथि नागिरै नागिरैनो मेंग्लिलायनाय मोनसै आं। खर'खौनो गुदुं जालायनाय मोनसै आं। दैज्लाङावबो दैज्लांनि थाखाय रुवाथि नागिरनांगौ, दाहोना नागिरनांगौ, लावखार नागिरनांगौ आरो मेसेङावबो दाहोना रुवाथि नागिरनांगौ। मा जाबावगोनसै न'खरफ्रावबो होंगो दोंगो मानसिफोर गैया जाहैबाय नालायब्रा। नागिराबानो उफाय गैया जाहैबाय। दैज्लाङाव थानाय रुवाथिफ्रासो थाफिनबासो मोनलै बे जेबो अरजालामोन, सोंफिननांगौनि जेबो गोनांथि गैलामोन। दाना बिसोरबो दैज्लाङावसो थाफिनगोन जाहैबाय, मेसेङाव गैया। दा दैज्लांनिया दंखायो, मेसेंनिखौ नागिरनांगौ जानानै फैलायबाय। उफाय गैया नागिरनांसिगोनलाय। बे आं दाख्लै बुंनाय मेसेंनि रुवाथिखौ नागिरखानो हाला नोङो। देनां थाब नागिराबा मोनफिननाय नङा, थाब मोनथारनाय नङालाय। नागिरखादो। उनावहाय सम आरो बोथोरा बारलांबा रावबो थानो नागिरनाय नङा। दानो नागिरनानै फैखादो आरो मा। मोनोबा दानो लाबोफाखादो। रुवाथि होनबाथाय गोबाल'सो मोनसेलां बुरै। दानि जुगाव रुवाथि नागिरनायाबो गोरलै नङा। रावबो थाला दानि जुगाव रुवाथिखौनो। बिदि होननानै थाबाय था न'आवनो। खामानि मावनो दामानि मावनो देनां हास्लाबा जायोबा आंखौहायलाय जेबो दाबुंखा। आं हयले जेबो मिन्थिया बिदिखौ। नागिरनानै लायो ना लाया नोंनिसो खोथा। देनां उनावहाय आंखौसो बांद्राय डिस्टार्ब दा खालामखा नों बोराय। उफाय गैया नागिरनो थांलाबायनोसै आं। मोनबोगोन ना मोनबोआ, मोनोबा खेबसेनो लाबोफानोसै आरो। जानाय लोंनायफोरनि थाखायथ' जेबो टेनसन गैया आंहा। खालि टेनसना आंना बे रुवाथि नागिरनाय, दाहोना नागिरनायल'सै। बाराबा आंजों थिखोना गैगारालै। गदायफोरखौनो साथाम साब्रै गाहाम लालागोन आं बाराबा। माथो रुवाथिफोरबो नागिरबाबो मोनालै बे। जिखि जादोला थांलाबायनोसै आं नागिरनो। नांनाया नांगौमोन नानि। माबा नोंसिना आइया न'आव दंना गैया जाखो? हो? नांनायलाय नांगौमोन एसे। माने नोंस्रानि नानिखौ रुवाथि थायो खोमा साननानै सोंनो फैदोंमोन आङो। दे आंना फिसाजोबो थानो गोसोबालाय दोनहरगोन आङो। थायोबालाय दिनैनो लांफानोसै आरो आङो। दिनैनो लांफाखागौमोन। नोंसाजोआ थायोबालाय माबाफोर गोरोन्थिफोर जागोन नामा? ना माबाफोर प्रब्लेमफोर दं नामा नोंस्रा दिनै लांखायोबा? लांनायालाय लांनो हागोन आरो मानो हाया जानो। नाथायबा माखासे मुवा बेसादफोर नोंसोरनाव दंना गैया बेबा। आं बेखौ गैयाबा हले फिसाजोखौ रुवाथि दोनहराहाय। बुंनायसाय मा मुवा बेसाद बियो? दंनायालाय गासिबो दंजोबखायोमोन आरो। माबा आयं, माने नोंसानाव नैबेफोरबायदि बुस्थुआ दंना गैया? माबा आयं, नोंसा न'आव माइ सौग्रा मिल दंना गैया? टिभि दंना गैया? ओंखाम संग्रा कुकारफोर दंना गैया? आरो मोनसेबाव जाहैबाय, नोंसा न'खराव नोंसाजो अर गोसा दंना गैया? बैफोरबायदि मुवा बेसादफोर थायोबासो आं नोंसानाव थाहैगोनहाय रुवाथिखौ, नङाबा थाहैया आङो। दानि जुगाव रुवाथि मालाय सोरलाय बनजों संबाय थानोसै, कुकार मेचिन गैयाबालाय, गेस सिलिन्डार गैयाबालाय। माबा माबि खामानि मावनानै आखाइफ्रा थिफुयोब्ला, सेंग्राफोर महर गोसा नुयोब्ला गोसोफ्रा थाजिम मोनो आरो जोंफोरनि रुवाथिफोरनाबो। आरो लोगोसे सानफामानि खामानि मावनानै हरावहाय दसे जिरायनानै रामायण टिभि रमान्टिक सिनेमाफोर नायनो मोनोबा गोसोफ्रा मोजांसिन मोनो आरो जोंफोरनाबो।
दे थाथ'लायदो दे जोंफोरनावथ' बेबायदि मेचिन गैया आं थांनोसै दे न'खराव माइ सौग्रा मिल गैयाबा कुकार मेचिन गैयाबा गेस सिलिन्डार गैयाबा आरो सेल' गैयाबा फिसाज्ला हौवा गैयाबा जोंफोरखौलाय मानोथो रुवाथि थानो सोंफैगारो बाराबा माहाजोनानो नङा खोमा आयै गोरिबसो खोमा ओंखायनो बेफोरखौ बायनानै लानो हायाखै जानोबो हागौ खोमा बिदिनो बेफोरबायदि मेचिन गैयै माहाजोनाव थास्लायस्लाय मुम्बाइ गुजरात दिल्ली गुवाहाटी बायदियाव खामानि मावहैनायसो साबसिन माथो मुम्बाइ गुजरात दिल्ली बायदियाव थायोबासो सोहोर नुगोन टाउन नुगोन गोसो जायोबा खामानि माव गोसो जायाबा था इन्जय खालाम रुवाथि थायोबा सानसेबो समखौनो मोना दसे समखौनो मोनै खामानि माव आखाइ थिफुलायनाय खामानि माव बरिंनो दानि जुगावलाय सोरलाय आखाइजों माइ सौबायबायनोसै दुमदामलाय मिलबो बायनानै लायाबालाय आजिखालि मिला मा मेल्ला सौफैबाय मिलफोर बायनानै लाबानो जायो बेबायदिखायनो दाहोना रुवाथि सोंनो बासैलां रुवाथि सोंहोनो बासै आङो थांगाफ्रामबो बेबायदि फंसे खोथाखौनो बुंनाय खालि टिभि कुकार सेल' आरो मिल फिसा हौवा खालि बिदिल' बुंहरो मा जाबावगोन जाखोसो खर'खौनो बोरैबासो मोनलायलांबायलां आयौ दानि जुगनि मानसिफ्रा मा जालांजोबखोब्रा खालि कुकार मेचिन मिल आरो फिसा हौवा खालि बिदिल' मा जाबावनांगौ जाखोसै खर'खौनो बेरगावहां मोनलायलांबायलां मासथिनि दानि जुगावबो जे महर गोसा हौवा फिसा हौवा थाथारनांगौ आरो सेल' मेचिन टिभि कुकार बिसोर थाथारनांगौ नालै बेफोरबायदि थायाब्ला रुवाथिफोरखौनो मोनला जाहैबाय आरोना बरबाद सेस बरबादखा माफोराफोर जालाबायखोसै बिलाय उन्दुनायानो बिदिनो जाबाय माबायदि उन्दुनाय जाखोसै बिलाय मा जाबोखोसै रुवाथिया मोनबोदों ना मोनबोआखै साबैसे मोनबोखो लाबोफादोंना लाबोफायाखै जाखो ना मोनबोआसै मानोथो बिदि राव गैया बाव गैया उन्दुनानै थाखो सियार बेलथायलायना उन्दुलायनायलाय गैया मोनबोआखै दानि जुगाव टिभि ओंखाम संग्रा कुकार गेस सिलिन्डार सेल' आरो माइ सौग्रा मिल आरो नांबावगौसोनो महर गोसा गोनां माहाजोन अब्लासो थायोनो दानि जुगनि रुवाथि थाग्राफोरा दानि जुगनि रुवाथि थाग्राफोरा बैफोरबायदि जिनिसफोर गैयाबा थानो नागिरला थालानो बे बाराव नों नागिरहैदोलै रुवाथिखौ आं नागिरला दासो मिथिदों नों बोराय दासो मिथिदों बैफोरबायदिखौ मिथिखाना मालायफोरखौ नुखानानै आं आगोलावनो नोंखौ माइ मिल बायनो थिनखादोंमोन दानियालाय मा जाबावनांगौ जाखो रुवाथिफोर मोनाबा मा जाबावनांगौ जाखो गावनि गोसो बायदि सोलिनो नागिरो अहं गोसो खालामो गावनि गोसो बायदि जाजोबजानो लुबैयो मानो बायनो गेस टिभि सिलिन्डार माइ मिल मानो बायनो बर' हिनजाव जानानै बर' गामियाव उवाल गायहेननि सोदोब खोनाहोनो हायाब्ला मानिथ' बर' हिनजाव नोंसोरलाय माखौथ' बर' हिनजाव जाथारखो मागो दमासि बैसागुफोराव अन गुन्दैखौ उवालजों देलिया मेचिन माइ मिलजोंसो देसै अन गुन्दै देनायखौ सिन्थायनो उवालाव देयालासिनो माइ मिलाव देयोब्ला जोंनि बर' हारिनि हारिमुवासो गोमालांगोन माथो लासैनो गोमालांसिगोन माथो बिदिब्लालाय बेबायदि माइ मिलजों बाहायबाय थायोब्ला जोंनि बर' हारिनि उवालनि हारिमुवा लासैनो गोमालांसिगोनसो माथो दानि बर' हिनजावफ्रा अनला ओंख्रि संनो थाखाय अन गुन्दै देनायखौबो बासैसो खोमा बेखौबो मिलावसो होनो लुबैसै खोमा गासिबो बर' आइजोफ्रानो मिल लुबैजोबोबालाय बे उवालखौलाय मानोथो नांबावगौखाय सिनखावलाबायनानै हाथायफ्राव फानहैनानै अर जनलाबायबानो जासैना मानोथो नांबावगौखाय उवालखौलाय उवालनि गोनांथि गैलाब्लालाय सिनखावनानै बन जनजोबसै आं सिनखावनानै हाथायाव फानहैनोसै आं हामाहाय बोराय बिदि खालामनो
बिदि खालामोबा गामिनि मानसिफ्रा नोंखौ मा साननांगौ जाखो? जाम्बा ना सियान बुंनांगौ जाखो? मानसिफ्रा जाम्बा सियानसो सानगोन नोंखौ। सेसखा दानखावलाबायनानै हाथायफ्राव लांलाबायबा मा जानांगौथाय? अहंबाथाय अहंखा बेना, अख्राबाथाय अख्रा, गावनि गोसो बायदि सोलियो। हेल' लोगोफोर, दिनैनि भिडिअ एसेनोसै। भिडिअ माबायदि जाखो? भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो हायोबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना गालां। हेल' लोगोफोर, नाथाय आं बे भिडिअखौ सोरखौबा दुखु होनो, सोरखौबा लाजि फोनांनो, सोरखौबा रायनो थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जायाखै। भिडिअ माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना आंखौ निमाहा हो। आं दि नोंसोरजों बेवहाय रायलायगासिनो दं, नाथाय आंनि हौवायाबा उवालफोरखौबा दानख्रेबहैखो ना माखो बुंनो हालिया। आं थांनोसै लोगोफोर, बाय बाय।